हेलौ लोगोफोर, नै जोंहा बेरायनो नागिरदों बेंगलर बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहाय ओंखारगासिनो आरोखि। जोंबो थांगासिनो जोंना लोगोफ्रा दै डेन्जारसो बिसोर नै जोंना बिथाङा इयो क'क्राझारनि जोंहा बिथाङा बियो। सोरबा सफैजोब्बाय लोगोफ्रा माखासे बेरायनो फैदों आरो बिसोरबो बेरायनो फैदों नै बिसोरबो नै आसोला बाइक लाना फैदों हाबबाय गेट सिङाव बेरायनो फैदों आरोना नै बेनो जायगाया बेनो आरोना गुवारथारनि जायगा नैबे न' दङ बेयाव थायो आरोना न' देखायलांबाय थागोन आरोना र' मानसिफोर दङ थानो जिरायनानै बाइक दङ नैयाव जायगा नै बड'लेण्ड गेस्ट हाउसनि जायगा इयो नायनानै ला बेसेबां गुवार बे बड'लेण्ड गेस्ट हाउसनि जायगा आरोना नै माबायदि जायगाया मोजां जेबो गैया आरोना दाबो नै बेफोरो बेयाव मानसि थायो आरो बिल्डिं दं मानसि थायो बेयावनो मानसिफोर थायो नेग्रा बेखौ नेग्रा आरोखि ना जोंना आसोला नील बांगालनिफ्राय फैदों आसोला नायनो थाखाय बेरायनो थाखाय बेबो नील बांगालनिफ्राय फैदों आरोखि बेरायनो बोरै जाखो खबर सबर मोजाङानो गासिबो भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बानाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय